आं सासे बिटिसिनि आइजो जानानै आङो एआइडिएफ आरो खालायनाय जालानानै आङो इउपिपिएलाव थांदोंमोन आरो सानदोंमोन बेनो जे मा जाहाथे जेन जिहेतु बिटिआर सक्ति बे बिटिआर सक्तिखौ लानानै जोङो इउपिपिएल दल खालायनो थांदोंमोन आरो इउपिपिएल दल खालायनो थाखाय जों थाङाखै मानो होनबोला जोङो एनडिपि ग्रुप मोनब्रैखौ सहाय खालायनोसो जों थांदोंमोन सोलायनायखौ बयबो नागिरदों नंगौ नाथाय सोलायनायखौ जों नागिरनानैल' जानाय नङा मानो होनबोला जिहेतु बिटिआर सक्तियावहा जों नुनो मोन्दों 34 इयार जिहेतु हाग्रायाव बिसोरो जोंनि जातिनि थाखाय नांबाय आरो गोबां दुखु खस्थ' खालामनानै बिसोरो हाग्रानिफ्राय फैफिनबाय बिटिआर सक्ति लानानै जेब्ला बिटिआर सक्ति लानानै बिथांमोना फैफिनो अब्ला जोंनि गोसोआ गोबां रंजानाय मोन्दोंमोन जे निस्सय बे एनडिपिफोरा जोंनि थाखाय मोजां सोलायनायखौ लाबोसिगोन आरो बिसोरनि जिउआव माबा मोनसे गोजोननायखौबो जों नुगोन होननानै आसा खालायदोंमोन नाथाय जों बेखौ नुनो मोनासै मानो होनबा गोबां दुखुनि बाथ्रा जिहेतु एनडिपि जिहेतु फाउन्डार रन्जन दैमारि बिथाङा सासे फाउन्डार जानानै बिटिआर सक्ति सिगनेटरि जानानै मानो थाखाय जेलाव थानो गोनां जाखो जोङो गोबां साननो गोनां बिनिखायनो जोङो सोलायनायखौ जों नुनो मोनाखै आरो बे मोनब्रै ग्रुपआबो सिडिलिबिडि जानानै दङ मानो होनब्ला जोंनि नुनाय मथेबाला एनडिपि मोनब्रै ग्रुपनि गेजेरावसो सिफ जानो नांगौमोन अब्लानिया जोङो गोसो खुसियै जोङो रायजो राजाया बिथांमोनखौ मदद होगौमोन अब्लासो जोङो सोलायनाय होननानै जों साननानै लागौमोन दा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आब'नि दैदेननायाव बेसेबांसो सोद्रोमाफ्रा जयनिं जाखो आरो मा हान्जानिफ्राय बे बिपिएफ हान्जायाव जयनिं जाफैखो दिनैनि बे हाबाफारियानो जाबाय जोंनि धनस्री समष्टिनि जिहेतु आंखौ जायफोरा सापर्ट खालायदों आरो जों जिहेतु लोगोसे जानानै जोङो इउपिपिएल खालायनो थांनायमोन बा बिटिआर सक्तिखौ लानानै जोङो मदद होनो थांनायमोन बिनि गेजेराव दिनै 2,200 जन दिनै जयनिं जाबाय बिनि गेजेराव सासेल' कंग्रेसनिफ्राय फैदों आरो सासे एआइडिएफनिफ्राय फैदों आरो जेसेबांखिनि जयनिं जादों बेयावहाय बयबो इउपिपिएलनिनोमोन सिगांनि दिनाव रेकर्डआव जों नायोबोला जोङो 2,500 आरो 2,1500 जों बेबायदि मोननाय नुदोंमोन नाथाय नैबे एबारनि खेबसेयाव जिहेतु मानसिफ्रा मोनसे गिनाय फैदों जे बिटिआर सक्तियावहाय मोनसे सक्ति दङ जे ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकखौ लानानै गुबुन हारिया गोबां गिनाय फैदों बे गिनायखौ नायनानै जोङो नुनो मोन्दों जे मा एबारनि माइनरिटिफ्रा 10,000निफ्राय 12,000 भट होगोन होननानै बिथांमोना मिजिं थिदों आरो निश्चय बेसांखिनि भटखौ मोनगोन এতিয়া আমি ইউপিপি দলত যোগদান কৰিছিলোঁ ভাবিছিলোঁ যে 4টা এনডিপি গোটে তেওঁলোকৰ তাত স্বাক্ষৰ কৰি নতুন এখন বিটিআৰ আনিছে সেইটো পৰিৱৰ্তনৰ খাতিৰত আমি তাত দলত সোমাই গৈছিলোঁ সোমাই যোৱাৰ পিছত স্বপ্না বাইদেউ আহি আমি ঘৰতে বহি আছিলোঁ স্বপ্না বাইদেউ আহি আমাক কৈ কিনে বুজাই পৰাই ঘৰৰ পৰা লৈ গৈছিল আৰু আমিও গৈছিলোঁ দলৰ পলে গৈ আমি এপিপি দলৰ পুৰা ঢৌটো উঠাই দিছোঁ আৰু চৰকাৰ তেওঁলোকক বহিব পৰা ঠাইও নাছিলে তেতিয়া আমি সব চৰকাৰ মিলাই দিলোঁ গোটেইখিনি লৈ আমি একেলগত এটা উৎসাহেৰে দলটো কৰি আছিলোঁ কিন্তু তেওঁলোকৰ নীতি নিয়মটো মানে এটা আদৰ্শ এইটো অলপ ভাল পোৱা নাই নোপোৱাৰ কাৰণে স্বপ্না বাইদেউ ৰিজাইন দিছে ৰিজাইন লেটাৰ দিয়াৰ পিছত আমাক যে এক্সপেল কৰিলে ইয়াৰ অৰ্থই নাহে আৰু আমাক এক্সপেল কিয় কৰিলে আমিতো ৰিজাইন দিয়া নাছিলোঁ এতিয়া আমাক এক্সপেল কৰাটো কি মিনিংলেছ গতিকে আমি সেইটো খঙত আমি ওলাই আহিছোঁ যে নীতি নিয়ম ভাল নহয় আমি বিপিএফতে থাকিব লাগিব বিপিএফ চৰকাৰ তেওঁলোক আগৰ পৰাই কৰি আছে আৰু তাৰ পৰা ঘূৰি আহি আমি নতুনকৈ আজি 181 ৱৰ্কাৰলৈ আজি দলে বলে আমি ইয়াতে বিপিএফত যোগদান কৰিলোঁ এইটো সকলোৱে দেখা পাইছে আৰু আমাৰ গাঁৱত 2জন হয়তো চিডব্লিউচিৰ মেম্বাৰ ডিষ্ট্ৰিক্ট অৰ্গেনাইজাৰ ছেক্ৰেটাৰী তেওঁলোকৰ লগত কিছুমান সাংগু পাংগু আছে সেইটো কোনেও মানে ৰাইজে বিশ্বাস কৰিব নোৱাৰে
তেওঁলোকৰ কথা ৰাইজে গম পাই গৈছে কাৰণ ৰাইজে যদি গম পোৱা নাই তেতিয়াহ'লে আজি 181 ৱৰ্কাৰ আজি BPPত ইয়াতে যোগদান কৰিছে তেওঁলোকৰ থকা অৱস্থাটো গতিকে আমি গম পাইছোঁ যে তেওঁলোকৰ এইটো ৰাইজে নিশ্চয় গম পাই গৈছে